अन्नाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। मैयायो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे BTR काउन्सिलनि इडुकेसन डिपार्टमेन्ट इडुकेसन डिरेक्टर लोगोसे स्पर्ट सेक्रेटारि लोगोसे रेन्ट रिभिउ सेक्रेटारि लोगोसे बायदिसिना अफिसारफोरजों थांनाय BTR एकर्डनि दफाफोरनि सायाव मोनसे रायजबनाय बा मोनसे सावरायनाय मेल नुनो मोन्दोंमोन आरो बे सावरायनाय मेलाव दिपेन बर' साराबो दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बिथांमोना मोनद' दफानि सायाव BTR एकर्डनि मोनद' दफानि सायाव सावरायनाय नुनो मोन्दों आरो बेफोर मोनद' दफाफोरा मा आरो बेखौ बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावो बा फोरमायो जे मा मोनद' दफानि सायाव रायलायखौ नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा बे दफाफोरनि सायाव बा मा दफानि सायाव रायलायखौ बा सावरायलायखौ बेखौ नोंथांमोना नायना लानो हागोन भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खोन्थिनो नाजागोन। लोगोसे बेनि अनगायैबो जे इडुकेसन डिपार्टमेन्टआ दिनै मेट्रिकनि आनजादाव पेपारा खनले आउट जानाय बा लिक जानायखौ जों नुनो मोन्दों। बेफोरबायदि थासारियाव बेफोरबायदि गले गले पेपार आउट जानायखौ लानानै जे आसामनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ भारतनि टप 5 इडुकेसनाव खोख्लैनो नागिरनाय बा भारतनि गेजेराव टप 5 स्टेट इडुकेसन जानो नागिरनाय खोथाखौ नोंथांमोना मा सानो आरो इडुकेसन डिपार्टमेन्टनि जाय मिनिस्टार इडुकेसन मिनिस्टार रनज पेगुआ आरो बिथाङा इडुकेसन मिनिस्टार जानाबो इडुकेसननि बायदिसिना खौरांफोरखौ CMआसो फोरमायनाय जायो। दा बेफोरबायदि बिथिङाव नोंथांमोना इडुकेसन मिनिस्टारखौ गोबाङानो सोंनाय खालामो आरो दावराव दावसिबो जानानै थांबाय जा इडुकेसन मिनिस्टारा बिग जिर' नामा बेफोरबायदि थासारियाव सब जायखि जाया मानो जा बेफोरबायदि इडुकेसननि बायदिसिना खौरांखौ CMआसो फोसावनो गोनां जायो आरो बेफोरबायदि बेलायाव जों नायनानै जुदि नायोब्ला थोंजोङै नायोब्ला इडुकेसन डिपार्टमेन्टआ बा इडुकेसननि थासारिया माबायदि जागोन फैगोन समफोरावसो बेफोरनि रिजाल्टखौ नुनो मोन। दा समा बेफोरबायदि जादों फावसायबाय थादों डेट टु डेट आरो बे एग्जामाथ' जोंनिया दावराव दावसि जाबायानो बेफोरबायदि थानायाव दा फरायसानि जिउफोराव खहा खालामगोन नामा माबाफोर बेफोरबायदिबो सोंनाय जायो जोंनि गेजेराव। स' जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायना लाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना BTR एकर्डनि सायाव मा मोनद' दफानि सायाव रायज्लायदों बा सावरायदों बेखौबो मिथिना लागोन। नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलांबानो जाबाय। से नम्बरावनो जे BTR ओनसोलाव 2019 आरो 2021आव जाय केन्डिडेट्सफ्रा टेट क्वालिफाइड जानानै दङ बे टेट क्वालिफाइड जानानै थानाय प्राय 60,000 एलिमेन्टारि माने LP आरो आपार प्राइमारि आरो हायार सेकेन्डारि आरो हाई स्कुलाव जायफोर टेट क्वालिफाइड बिथांमोननि एपइन्टमेन्ट बा रिक्रुटमेन्ट खालामनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों। नैथियाव जोंहा अफिसियेल लेंगुवेज बाहायनायनि बाथ्रा आसाम अफिसियेल लेंगुवेज 1960 बायदियै असमिया आसामनि सरकारि राव बर' रावा BTR सुक्ति बायदियै आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज राव हिसाबै गनायजाबाय आरो दिनै सारा आसामाव बेखौ बाहायनांगौ। जे जोंनि जेसेबां सेक्रेटारियेटनि हल डिपार्टमेन्ट दङ BTC सेक्रेटारियेटनिफ्राय VCDC लेभेलसिम बर' रावा सरकारि राव हिसाबै 1 नम्बर राव हिसाबै बाहायजानांगौ। बेयाव असमियाबो थागोन इंलिसबो थागोन नाथाय बर' रावा 1 नम्बर सरकारि राव हिसाबै बाहायजानांगौ। BTC सेक्रेटारियेटनि डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै CSTनि 40टा डिपार्टमेन्ट आरो जोंनि टाउन कमिटि मिउनिसिपाल जिखिनि बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट दङ बे गासैबो साइनबर्डफ्रा बर' एसामिस इंराजि जानांगौ आरो बर' रावा बेयाव मोजाङै बाहायजानांगौ। 3 नम्बराव दङ 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि रिक्रुटमेन्ट आसामाव 1 लाख एपइन्टमेन्टनि रिक्रुटमेन्टनि माने जि प्रसेस बे सोलिगासिनो दङ। BTRआ गावनो रिक्रुटमेन्ट होनो हानाय मोनसे क्षमता दङ। BTR सुक्तिनि 6.3 बायदियै जोंहा स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसन दङ 3 बोसोर जाबाय। जों बयबो नाजादों स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय आरो जोङो आसाबादि जेबो गोख्रैनो दरजाया गेवगोन आरो बेयाव मोनसे मोजां सलुसन फैगोन। 5 नम्बर पइन्टआव दङ जोंहा माटियार परियालनो माने शहीद माने मुंख्लं न'खरनो 5 लाख करि रां अनसुंथाइ होनाय आरो बे बेल्टिङाव एबसु आन्दलन BLT आन्दलन NDPनि आन्दलन गासै आन्दलनाव जिखिनि मार्टियार दङ जायफोरा मोनखांबाय बेथ' माने बे हिसाबाव फैनाय नंला नाथाय जायफोरा मोनाखै जायफोरा मोननांगौ दङ बिथांमोना जाहाथे थालाङा। जों खोनादों जे धेमाजि लखिमपुरनिफ्राय सासेबो सेलेक्सन जायाखै बबेबा कार्बि आंलंनिफ्राय फैयाखै। दा जोंनि दाबिया जाबाय गासिबो मोननांगौ जेनुइन जायफोरा मार्टियार बे सासेबो जाहाथे थालांनाङा। 6 नम्बराव दङ जे जोंनि एकर्डनि स्पिरिटनि गेजेरजों एजुकेशनेल इन्स्टिटिउसन आरो डेभेलपमेन्टेल इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय जे BTRनि सार्थआव बर'फोरनि सार्थआव आरो गासै आसामाव रायजो जानाय बर'फोरनि सार्थआव एकर्डआव जि लिरनाय दङ
बिटिआरनि स्कुलनि इमप्लिमेन्टेसन माने प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा आउटसाइड बिटिआरनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा कलेजनि बे गासैबो पर्यायक्रमे जागोन आरो बिनि थाखाय जों स्टेटखौ जिखिनि नारसिननांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हम डिपार्टमेन्टखौ जिखिनि नारसिननांगौ जों नारसिनलांगोन दा मार्टियार नखरनि सायाव गोबाङानो गोबां सोंथि आरो गोबां समनिफ्रायनो नाजाबोनाय जे मार्टियार नखरफोरा मोननांगौ रांखौ मोननांगौ बे मोजां खोथा मोनसे मानोना सोरबा सासे बर'नि सुबुङा जुदि बे रांखौ मोनोब्ला जोंनि बर'आनो मोनदों आरो सोरबा जुदि सुबुङा देरदोंबा रां मोननानै देरहादोंब्ला न' बां लुदोंबा जोंनि बर'आनो लुदों थ' बेफोरबायदि बेलायावबो लेंगुवेजनि बिथिङावबो गोबां जोंनिया टाउन सहरफोराव मिउनिसिपेलिटिफोराव लेंगुवेजआ लिरजानांगौ बर' रावजों लिरजानांगौ बेखौबो आं सापर्ट खालामो बेनि अनगायैबो साख्रिनि बिथिङाव आरो साख्रिनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला साख्रिफोरा जाफुंनांगौ आरो टारगेट फरगेटनि साख्रिफोराबो जानांगौ आरो बिटिआरआ गावनो मिथिखागौ जे साख्रि होनो हानाय पावारा बिथांमोननि गेजेराव दङ बा बिथांमोननियाव दङ बेनिखायनो साख्रियाबो थाब थाब जाफुंनांगौ गोबां लाइमोन दङ ओरैनो बेखार जालांदों लाइमोनफोरा दिनै आरो बेफोरखौ साख्रि होनो नाजानांगौ अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन माबायदि मोनखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो फोरमायनो दाबाव थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जे बर' हारि बाय बाय